हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि डिजिटल आपडेट चेनेलावहाय आरोबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा लोगोफोर, जोंहा NSP स्कलारशिपनि अनलाइन एप्लाइआथ' सोलिगासिनो दं, नङा होमबा लोगोफोर? दा बुंनो थाङोब्ला बेनि लास्ट डेटआ माला जोबगोन बेखौहाय जोङो बे भिडिअनि गेजेरजों डिसकास खालामगोन, नङा होमबा लोगोफोर? A to Z आं नोंथांमोननो खिन्थाहरगोन दा बेनि लास्ट डेटआ माला जोबगोन, प्रि मेट्रिक स्कलारशिप आरो पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि फैसाखौ माला मोनगोन ना मोना, मोनमारोब्ला माला सोना हरगोन, बेसेबां सोना हरगोन, बेनि सायाव जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन, नङा होमबा लोगोफोर? दा जोंहा बावथारला, मोनथारनोसै। सिगां आगोल थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनायफोरा NSP स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। दा जोङो बेनि थाखाय अफिसियेल साइटआव थांग्रोनांगोन। बिदिब्ला लोगोफोर, जों भिडिअखौ बारा गोबाव खालामला, जों अफिसियेल साइटआव फैग्रोनोसै। लोगोफोर, जों दा अफिसियेल साइटआव फैबाय NSP स्कलारशिप पर्टेलावहाय। दा बेयाव फैनानै नोंथांमोना मा खालामनांगोन, दा स्कलारशिपआ माला जोंनो लास्ट डेट, माला सिमाव एप्लाइ खालामनो हागोन, जों बेखौहाय नायनो थाखाय जोंनि बे 3 डट मोनथामावहाय खेबसे क्लिक खालामनानै होनांगोन। बिनि उनाव नैबे स्किम अन NSP बेयावहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय। नेटवार्कआ बिराद स्ल' डाउन लोगोफोर, माने सार्भार प्रब्लेम जादों खोमा, प्रसेस सोलिगासिनो दं नालाय दा, बेनिखायनो नेटवार्कआ बिराद स्ल'। बेनिफ्राय बेनि इन्टारफेसआ बेफोरबायदि ओंखारगोन, नोंथांमोना बेफोरबायदि नुदों जानांगौ बेनि इन्टारफेसखौहाय। दा नोंथांमोना नैबेयावहाय सेलेक्ट खालामनांगोन आरोखि। स्टेट स्किमावहाय जोंहा आसामनिखौ नायगोन नालाय, आसामनि सेलेक्ट खालामनांगोन, ओमफ्राय नैबे सार्च अप्सनाव क्लिक खालामना होबानो जाबाय। दा नैबिदि फैबाय लोगोफोर, नैबेनि माबायाहाय मा होनो इन्टारफेसाहाय। दा बे OBC बिथांमोननि बियो। दा नैबे सेकेन्डनिया SC बिथांमोननि, नैबेबो SCनि, नैबेबो SC बिथांमोननि, नैबे नै ST फोरनि थाखाय ST फोरनिखौल' नायगोन। दै लोगोफोर, आङो ST फोरनिखौ खिन्थाहरनोसै। ST फोरनिखौ खिन्थाहरखाबानो नोंथांमोना नायनानै लानो हागोन। दा जोङो मा खालामनांगोन, नै बेवहाय नायनो हासिगोन आरोखि। बेवहाय नै नुदों, नङा होमबा लोगोफोर? बेवहाय मा होनदों, स्किम अपेन टिल, स्किमा माब्लासिम थागोननो, 15 तारिख नभेम्बरसिम थागोननो। ओमफ्राय डिफेक्टिभ एप्लिकेसन भेरिफिकेसन अपेन टिलआ माब्लासिम थागोन, 30 नभेम्बरसिम थागोन आरोखि। ओमफ्राय इनस्टिटिउटआवहाय माब्ला भेरिफिकेसन खालामगोन, 30 तारिख नभेम्बरसिम थागोन आरो। ओमफ्राय DNO, SNO, MNO भेरिफिकेसन अपेन टिलआ डिसेम्बर माससिम थागोन आरोखि। बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय, नायनानै लाबानो जाबाय। दा ओमफ्राय बिनि माखासे नटिफिकेसनखौ, बिनि माखासे माबाखौ नायोब्ला नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनांगोन स्पेसिफिकेसनावहाय। बेयो पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि जायो लोगोफोर, नायनानै लाबानो जाबाय। बेखौहाय नायनानै लादो, फरायबानो जाबाय। नै बेफोरबायदि होनदों। दा जोंहा बेचलर डिग्रि गोनां, मास्टार डिग्रि गोनां, PhD डिग्रि गोनां, डिप्ल'मा गोनांफोरनिया ग्रुप 1आव मा होनदों, हस्टेल थाग्राफोरनाहाय मा होनदों, हस्टेल थाग्राफोरनियाहाय 12,000 मोनगोन आरोखि। ओमफ्राय जोंहा डे स्कलारफोरनाहाय 5,500 मोनगोन आरोखि। दा बेफोरबायदि होनना बुंदों। दा बेखौहाय फिक्स खालामनो हाया लोगोफोर, सोरनाबा खम सोरनाबा बारा हाबो फैसाया, बेखौहाय बुंनो हाया। बेयावबो होनदों नै भकेसनेल स्ट्रिम ग्रुप 3आवहाय 3 इयार्स डिप्ल'मा कर्स गोनां, ग्रुप 2आवहाय नै नन प्रफेसनेल रिकगनाइज कर्स गोनां, ग्रुप 4आवबो नै पस्ट मेट्रिकुलेसन मेट्रिक पास क्लास 10 क्लास 11 12 गोनां,
बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय। दा बिनि खमबो मोनो बाराबो मोनो आरोखि स्कलारशिप पेमेन्ट एमाउन्टआहाय। दा बेखौ रावबो बुंनो हाया। दा माला सोना हरगोन माला मोनमारगोन स्कलारशिपनि पेमेन्टखौ मा मासाव मोनगोन बेखौहाय जों अफिसियेलि नायनोसै नङा होमबा लोगोफोर। थ' बिदिब्ला नैबेनो लोगोफोर बेवहाय माबा खालामनानै होदों बिसोरो एनाउन्स खालामनानै दोनखादों। जोंना रेजिस्ट्रेसन फर स्टुडेन्टस फ्रेस खालामनायफ्रा एप्रिल मासनिफ्राय 30 सेप्तेम्बरनि गेजेराव जादोंमोन नालाय। दा इनस्टिटिउट कलेज लेभेलफ्राव जोंहा 30 अक्ट'बरावहाय भेरिफिकेसन खालामदोंमोन। ओमफ्राय जोंहा स्टेट लेभेल जेनेबा जोंना आसाम जेनेबा स्टेट लेभेलावहाय जोंहा 15 नभेम्बरावहाय भेरिफिकेसन खालामदोंमोन आरोखि इनस्टिटिउटनिफ्राय। दा माब्ला सोगोन होनोब्ला नैबेयावहाय नायनो हागोन डिसबार्समेन्ट अफ स्कलारशिप 31 डिसेम्बरावसो मोनगोन लोगोफोर नैबे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनिखौहाय। जायफ्रा 1 एप्रिलनिफ्राय 30 सेप्तेम्बरनि गेजेराव फ्रेस खालामदोंमोन बिथांमोनहा 31 डिसेम्बरावसो मोननो हागोन आरोखि। बेनिफ्राय नायबावदो नैबेयावहाय जोंहा रिनिउवेल जायफोरा थांनाय बोसोराव रिनिउवेल खालामदोंमोन 1 एप्रिल 30 सेप्तेम्बरनि गेजेरावहाय रेजिस्ट्रेसन जादोंमोन नालाय। ओमफ्राय थांनाय मासावहाय जोंहा थांनाय बोसोराव जायफोरा रिनिउवेल खालामदोंमोन बिथांमोनहा माब्ला मोनगोननो बेवहाय नायबानो जाबाय। बिथांमोननि कलेज लेभेलफ्राव इनस्टिटिउटफ्राव भेरिफिकेसन खालामनाया 30 अक्ट'बराव खालामदोंमोन। ओमफ्राय माबायावबो स्टेट लेभेलावबो 30 अक्ट'बराव खालामदोंमोन आरोखि। ओमफ्राय रिनिउवेल खालामनायफोरा थांनाय बोसोराव रिनिउवेल खालामनायफोरा माब्ला मोनगोन होनना बुङोब्ला 15 नभेम्बर फैबाय थानाय 15 नभेम्बर। दिनै 31 अक्ट'बर नङा होमबा लोगोफोर। 31 नङा सरि 1 नभेम्बरसोमोन नामा 31 अक्ट'बर दिनै। थ' बिदिब्ला फैबाय थानाय नभेम्बर मासनि 15 थारिखखौ नेना थाबानो जाबाय। 15 नभेम्बराव बिथांमोनहा जोंना आसाम गभर्नमेन्टआ सोना हरगोन होनदों स्कलारशिपनि NSPनि फैसाखौहाय। दा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोखि ना। सोआ बेखौ सम सफैब्लासो 15 नभेम्बराव मिन्थिनो मोनसिगोन आरोखि। दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोनहा। दा जोङो पस्ट मेट्रिक स्कलारशिप नायखांबाय नङा होमबा। दानिया नैबेयो प्रि मेट्रिक स्कलारशिपनि। दा प्रि मेट्रिक स्कलारशिपनिया माला मोनगोननो 15 नभेम्बरसिम एप्लाइ प्रसेसा सोलिबाय थागोन आरोखि। ओमफ्राय भेरिफिकेसन खालामगोन बिथांमोना 30 नभेम्बरसिम। ओमफ्राय इनस्टिटिउट कलेज लेभेलखौहाय माला भेरिफिकेसन खालामगोन होनोब्ला 30 नभेम्बरसिम खालामगोन आरोखि। ओमफ्राय DNO SNO MNO भेरिफिकेसन खालामगोन बिथांमोनहा 31 डिसेम्बरसिम। दा ओमफ्राय माखासे माबाफोरखौ नायोब्ला नोंथांमोनहा नैबे स्पेसिफिकेसनावहाय खेबसे क्लिक खालामना हो अब्लानो नुनो मोनगोन आरोखि ना। दा नै बेहाय क्लास 9 आरो 10 लेभेलनि होन्दोंमोन ना। बेहाय स्कलारशिप 10 मान्थ्सनि मोनगोन आरोखि 10 मान्थ्सनि थाखाय। ओमफ्राय मान्थलि बेसेबां हाबगोन नैबेखौ नायबानो जाबाय 225 थाखा। ओमफ्राय एनुवेलाव 2250 थाखा जागोन आरोखि डे स्कलारफोरना जायफोरा न'आव थानानै हान्थियो फरायो थारमाने। ओमफ्राय बिजाब बायनो थाखाय एक्सट्रा कर्स माबा मोनबावगोन आरो पेमेन्ट मोनबावगोन 750 बेबायदि मोनगोन आरोखि। टटेल बेखौ प्लास खालामनानै लाबानो जाबाय। प्लास खालामबा मोनखागोन नोंथांमोना बेसेबां जायो बेबायदि मोनगोन आरोखि। ओमफ्राय हस्टेलार जायफोरा हस्टेल थायो हस्टेल थानानै फरायो बिथांमोना मान्थलि 525 थाखा हाबगोन आरोखि। ओमफ्राय बोसोरावहाय बिथांमोना बेसेबां मोनगोननो 5250 थाखा। ओमफ्राय 1000 प्लास जादेरबावगोन आरोखि। दा बेबायदि मोनगोन होनना बुंदों क्लास 9-10 लेभेलाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौहाय। दा बेनि बाराबो मोननो हागौ खमबो मोननो हागौ बेखौथ' रावबो बुंनो हाया नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखायोआनो माने स्कलारशिप NSP स्कलारशिपनि फैसायाहाय सोरनाबा हाबो आरो सोरनाबा हाबा आरो सोरनाबा खम बारा हाबो बेखौ बयबो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। दा बिथांमोननिखौ माला सोना हरगोन माला भेरिफिकेसन खालामदोंमोन बेखौहाय नायनो हागोन नैबेयावहाय। दा क्लास 9-10 लेभेलनि बिथांमोननि
एप्लिकेशन प्रसेसाहाय मालानिफ्राय स्टार्ट जादोंमोन होनब्ला फ्रेशफोरनिखौ आं खिन्थाहरगोनसै लोगोफोर। फ्रेशफोरना गोदानथारफोरना फार्स्ट एप्रिलनिफ्राय 31 जुलाइसिमनि गेजेराव जादोंमोन एप्लिकेशन प्रसेसाहाय। ओमफ्राय इनस्टिटिउट स्कुल लेभेलफ्राव बिथांमोननिखौ 31 आगस्टआव भेरिफिकेसन खालामदोंमोन। बिनिफ्राय स्टेट लेभेलावहाय 30 सेप्टेम्बराव बिथांमोननिखौ भेरिफिकेसन खालामदोंमोन आरोखि। दा फ्रेशफोराहाय जायफोरा फ्रेश फाथायदोंमोन गोदानथार क्लास 9 क्लास 10 आव फाथायदों बिथांमोना माब्ला मोननो हागोन स्कलारशिपनि पेमेन्टखौ फैबाय थानाय 31 अक्ट'बर माने 31 अक्ट'बरावथ' दिनै नङा होमबा लोगोफोर। दिनैथ' 31 अक्ट'बर दिनै मोननायनि चान्स दं लोगोफोर। मोनगोन मोना बेखौबो बुंनो हाया। मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै खिन्थाहरबानो जाबाय आंनो सोर सोर मोनदों सोर सोर मोनाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरोखि ना। दानिया जोंहा क्लास 9 10निनो जायफोर थांनाय बोसोराव रिनिउवेल खालामफिनदोंमोन बिथांमोननिया फार्स्ट एप्रिलनिफ्राय 31 जुलाइसिमाहायथ' एप्लिकेसन प्रसेसा सोलिबाय थादोंमोन नङा होमबा लोगोफोर रिनिउवेलाहाय। ओमफ्राय 31 आगस्टआवहाय बिथांमोननि रिनिउवेल खालामग्राफोरनिखौहाय इनस्टिटिउट कलेजथ' नंला बियो स्कुल लेभेलावहाय मा खालामदोंमोन भेरिफिकेसन खालामदोंमोन आरोखि। माने टिचार्सफोराहाय माबा खालामदोंमोन भेरिफिकेसन खालामनानै होदोंमोन। ओमफ्राय 30 सेप्टेम्बरावहाय स्टेट लेभेलावहाय बिथांमोननिखौ भेरिफिकेसन खालामबावदोंमन। दा ओमफ्राय रिनिउवेलफोरना थांनाय बोसोराव जायफोर क्लास 9 10 आवहाय रिनिउवेल खालामदोंमोन बिथांमोनहा माला मोनगोननो 31 अक्ट'बर। मोननैबो सेम दै लोगोफोर। फ्रेश केन्डिडेटफोरनाबो रिनिउवेल केन्डिडेटफोरनाबो 31 अक्ट'बर दिनै नङा होमबा 31 अक्ट'बर नङा होमबा लोगोफोर दिनैनो मोनगोन आरोखि। दिनै मोनासिमनि गेजेराव नेनानै थालायबानो जाबाय लोगोफोर। दिनै मोनगोन मोना बेखौबो बुंनो हाया रावबो। दा बेवहाय एनाउन्स खालामनाय बायदिथ' मोनगोन होननानै बुंदों बिसोरो नटिसआवहाय होना होदों आरोखि एडभार्टाइजमेन्टआवहाय। दा नोंथांमोनहा नेलायनानै थाबानो जाबाय। दा मोनोब्ला जाय मोनदों जाय मोनो नोंथांमोनहा मोनोब्ला आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। दा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियाव दोनथ'नो सानबाय। स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। जोबथारनायाव आंनि मोनसेल' रिकुवेस्ट जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों आरो दासिमबो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामनो हायाखै अनलायनानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बयनोबो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोदान आपडेट्स मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं। बाय बाय एन्ड टेक केयार।